बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना आंनि जारनि खालामनायखौ। आं दा जारनि खालामनो नागिरदों। गारिया फैबाय, आवाज होबोगासिनो आरोना मोनफैथ'वाखै। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। जों दा जास्ट वाइट खालामगासिनो आरोना न'सिमाव थांनो थाखाय। दा माने फैगासिनो। गोबां मानसिफ्रा नेगासिनो आरोना, नेबाय दङ, मोनफैथ'वाखैनो। सिरि मोनबाय, नै जों गाखोगासिनो दायो। मोनहैथ'वाखैनो, गारिनि आवाज खोनादों आरोना। सिरि गाहायाव जों ओंखारबाय आरोना, थांनो जास्ट जायोबा फाइनालि ट्रेना सफैबाय आरोना। जास्ट वाइट खालामै माने फाइनालि गाखोनाय जासिगोन। सिगाङाव मानसि गैयालै थगायदों। मोनाबोलायबाय आरोना, थांगासिनो आरोना। दासो दिपा मोनदों, दा सानब्रै मोनबावगोन आरो मिथिं जाबाय। थांगासिनो दायो जों, बालायलायबाय आरोना ओरैनो नायलांबाय थाबानो जाबाय। खोबहाबबाय नै गोमोरा जोंखांगोन दैयो जाबाय दा जाया गारि जाबावनो गारि जाबाय।